गासिबखौबो आंनि इउटिउब चेनेल नायगिरि बिथांमोनखौ खुलुमहरनाय जाबाय बा बरायहरनाय थाबाय आंनि भिडिअखौ नायगोन होननानै आङो मिजिंथिबाय लाबाय आङो नै बायबाय बिसिना प्लास्टिक सोलिया दा ओंखायनो बेयावनो हरबाय इसोर दा बे दखानाव लाबाय ओंखामफोर जानोसै दा नोंसोरजों मोनसे खोथा सावरायनो सानदों बे जाहैबाय खेमसि बायदों आं दखानाव बे खेमसिखौ दाख्लै लाखिसाव हरफानो रोङिनि बे एयारफ्राव लाखिजादों बेहाय निसा बुस्थु आरो लाइटारफोरखौ लाबोनो थांबा लाबोफ्लांनानै चेकिंआव लाखिजादों नोंथांमोनाबो फैयोबा लाबोलाबायनो हागोन दा ओंखाम जानोसै आङो लोगोफोरखौ हाबनानै मम' चावमिन मोनो आरो बे ओंखामबो मोनो दा बेहाय ओंखाम लाबाय आं निरामिस जागोन दा बे गोथाङा फुलकबि गोथां बायदि नुदों टमेट' होदों आरो बिन होदों बानलु गोथां गिदिर गिदिरखौ होदों जानो मोजां जानायालाय खिन्थु बहुद दामालाय खिन्थु गोथाव मामानि संनो जादों बहुद टेस्टि मोनदों आङो बे जाहैबाय बेंगालरनि आइटेम नामा आं बेखौ बुंनो हाला ना चाइनिस आइटेम बेखौ बुंनो हाला आङो बेखौ जाबाय जानानै बहुद आङो गोथाव मोनदों दा आङो ओंखाम उखैनानै जाबाय जानानै आङो एसे बेरायहैबावनोसै ओमफ्राय खिन्थु बिराद गोथाव मोनदों आं गोथावालाय खिन्थु दामाबो नोगोद दाम लोगोफोर दा नोंथांमोनहा माबायदि मोनदों आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नुलांगोन खालामग्रा बाजार खरसा खालामग्रा नैबे फिसा गारिया सानैल' गाखोजायो दा मोजां ना फिसा अट'मेटिक गिदिंबाय थायो बे गेसजों बानायदों आंनि इउटिउब चेनेलाव नायगिरि बिथांमोनहा नुनो मोनगोन बेखौ मोजां मोनला लाइक आरो साबस्क्राइब हानायमानि शेयार खालामबानो जाबाय bro udah tasty লাগছে itu silsorer হয় আৰু আহিবি যেতিয়া আহিব ইয়ালে খাব লাগিব गोथाव मोननानै जाबावबाय आं सातनि बरिया बिराद मोजां जानो मोजां जाखांनानै आङो बहुद मोजां मोनदों बहुद टेस्टि जादों मोजाङैनो दिन्थिगासिनो नोंथांमोननो आं बेखौनो नोंसोरनो लाबोदों अट'मेटिक बे गिदिङो आरो बेहाय मोनसे बे चेक होखांनानै बेयाव लाना फैयो बेयाव लाना फैनानै बेयाव अट'मेटिक बेयाव गेस दं नै बिथाङा मालिक केनेकुवा आसे मालाया ना इये सिलचरनि आसाम सिलचर दा बिथाङा बेयाव तरमुज दालिम बेफोरनि जुइस बानायो आंनि इउटिउब चेनेल नायगिरि बिथांमोनहा मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामो ए निम्बु ना बेदरखौ बेहाय थुनानै बेहाय अराव रोहो रोहो माबादै ओरै फिदिंबाय थायो बेखौ ओमफ्राय बेनिफ्राय ओरै सिखाजों हाफ्लेनानै बेखौ जुनानै हरो आरो दा मोजां नै रुटिजों आराम जोब्बाय रल बानायना हरबाय बेहाय दंजोबो गासिबो सामब्राम पियाज कफि रुटि आरो एटु कि आছিলে माइनेसर ना सागनि बहुद मोजां ग्लास सिङाव आरो बे अट'मेटिक होबाय थायो फंनैसो बिबुंथि लानो नागिरदों बा सोंनो सानदों नमस्कार दादा केनेका लागছে ইয়াতে আপনি দোকান দি কিনে বাংগালোর ভালো না আপনি নাম আৰু এড্ৰেছ কৈ দিয়ক মোৰ নাম জনাইল হয় অসমৰ শিলচৰত ইয়াতে কি পায় আকৌ বহাব ইয়াতে কি পায় জুচ পায় গ্ৰিল চিকেন পায় শৰ্মা পায় আৰু খাবলৈ কি আছে আৰু কৰি আছে চাইনিজ আইটেম পৰা আহিব চাইনিজ আইটেম এইটো কি জাগা পায় itu Jepinagar হয় Jepinagar 6 পেজ दा आरानाव फैयोबा बांगालराव फैयोबा बेहाय घुमाबो पारिब खाब पारिब आमार अखমৰ পৰা আহিলে এটা বহুত ভাল লাগছে আমিও ভাল লাগছে লাইক কমেন্ট পুৰা কৰিব নালাগে সাপোর্ট কৰিব যেতিয়া ভাল লাগে ভিডিওটো সাবস্ক্রাইব কৰিবি শেয়ার কৰিবি লাইক কৰিবি কমেন্ট দিবি এইটো হয় ওয়েলকাম বাই
बिराद भिर जायो बेयाव दिनै एसे खम जादों मानसिफ्रा बार्गार मिलेगा ना बार्गार आरो हानायमानि लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव अके बाय बाय